गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्राइबिल गामिनि थागिबि इसाहाक नार्जारिया थांनाय 3 दाननिफ्रायनो आथिं आखाइ सोमावनो हायै जानानै गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय हरखाब थांनाय 22/9/2021 हरखाबै तामिलनाडु निउर' फाउन्डेसन देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो आरो देहा नायबिजिरखांनायनि उनाव मोनथिनो मोनोदि इसाहाक नार्जारिया ब्रेन टिउमार जानानै पेरालाइसिस जानानै गोब्राबै गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। नख'रनि हा-हु न' फाननानैबो फाहामथाय होनो रां जथायनो हायाखै दुखुथिया नख'रा। गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायावबो इसाहाक नार्जारिनो फाहामथाय होनो 8 लाख रां नांगौखौ जथायनो गोब्राब जानायाव दिनै रायजो राजा आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ हामलायदों बिसि समायला नार्जारिया। लोगोसे 5 नं सराइबिल बियाबनि ब्लकनि आफादगिरि रन्जन बसुमतारियाबो नख'रनि जानानै रायजो राजाफोरनिसिम आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ हामलायदों आरो खावलायदों। बेमारिनि मुं इसाहाक नार्जारि, बिसि समेला नार्जारि, बैसो 49, फाहामनो रां नांगौ 8 लाख रां। देहा फाहामसालि तामिलनाडु निउर' फाउन्डेसन। नख'रनि जानबुं नम्बर 9365815658 6000171276। एकाउन्ट नं 310360700216। IFSC SBIN 0007996। एकाउन्ट हल्डार फिलिप नार्जारि। खुलुमबाय। आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि फिसाइया बेसेबा गोजानावहाय डक्टरनाव थांनानै दंहैयो, नाथाय आंहा थाखा फैसा गैया। बे डक्टरनाव हैनो थाखाय रांफोर गैया आंहा। बे रांफोरखौ अननानै आंनो रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। आंनाव जा एसे थाखा दङमोन बेखौ आङो गासिबो बाहायजोब्बाय, गैला। गासिबो हा हु फानजोब्बाय, न' फानबाय, गासैबो गय एसे दंमोन बेखौबो होजोब्बाय, गैला। आं दा मा राहाजों नायनो, आंहा राहायानो गैला। बेखायनो आङो रायजो राजाफोरनावहाय आङो खावलायदों, आंनि फिसाइखौ बे डक्टरनाव थांनानैहाय बे थाखाफोरखौहाय नांगौ जानायलाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों। 8 लाख नांगौ होननानै बुंदों थाखाखौ। बे थाखाखौ आं दा अबेनिफ्राय मोनगोन? आंहा मोननांगौ राहायानो गैला। गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा। बे थाखाफोरखौ होनो आंहा जेबो राहा गैला। ओंखायनो अननानै आंनो अनसुंथाइ हरबा हामगौमोन। खर'आवबो ब्रेन टिउमार जानानै गोलैसोनानै दङ आरो आथिं आखाइ सोमावनो हायै पेरालाइसिस जानानै दङ। बेखौ माबोरै फाहामनो हागोन? थाखा फैसा गैला गरसेबो। मा राहाजों लाबोनो हागोन, मा राहाजों फोसाबहैनो हागोन? रावबो जों दा नास्राइबिल गामिनि बे हागुंफार होनना बुङो आरो बे नख'रा इसाहाक नार्जारि नख'र। दा गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो धन्यबाद बावो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदोंदि दिनैहाय नैबे नख'रा 2 माससो जालांबाय। बे नख'रनि गारजेना नामा जाहैबाय श्रीजुत इसाहाक नार्जारि। बिथाङा ब्रेन टिउमार जादों आरो लोगोसे पेरालाइसिस बेजोंनो जालांफाबाय। दा बिथांखौ जोङो तामिलनाडुनि निउर' हस्पिटालावहाय जोङो सिकित्सानि थाखाय लांनाय जादों आरो बेवहाय अपारेशननि थाखाय खामानि मावगासिनो दं। दा बे अपारेशननि बेलायावहाय आं बेखौनो खावलायनो लुबैदों, गोबां बे नख'रनि धन सम्पति थांबाय, हा बिगाथाम फाननांबाय, न' फाननांबाय। दा बिथांनि नख'राव दा थानो आन्थाल' ग्रुप हाउसनि मोनसेल' न' दंसै। दा बिनि गेजेरजोंनो आं मेसेज हरनो लुबैदों रायजो राजा बिथांमोननिसिम, जेन' बिथांनि नख'रा जेन' एसे उफाय जानाय बादि बे खैफोदनि समावहाय रायजो राजा बिथांमोनहा अननानै अनसुंथाइ हरो। आरो लोगोसे
बिथांनि बे खैफोदनि बेलायावहाय दिनै बिटिसि सरकाराबो अननानै इसाक नार्जारिनि बे सिखिसानि थाखाय एसे रां अनसुंथाइ अननानै हरो बेखौनो आङो फालरनिफ्राय आङो बिटिसि सरकारखौ आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दा जोङो बे नख'रनि बिसि दङ, बिथाङाबो गावनि नख'रनि जेनाखि गावनि फिसायनि खैफोद बेवहाय मा जादों मा जाया निस्सय बिथाङाबो बुंगोन। बिनिखायनो आङो बिथांनिनो गामिनि सासे सोमोन्दो गोनां जानायलाय आं बिथांनि जानानै आं बेखौनो खावलायबाय जेन' जोबनायावहाय बिथांनि बे खैफोदावहाय जोंनि बर' माहारिफ्रा अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिटिआर सरकारनाव खावलायनाय थाबाय बिटिआर सरकाराबो बे फंबायनि बेरामनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।